मोनसे खोथा सोरबाथ' बेखौ बानायदों एआइआनो जा जेखियानो जा बे दा बर्थमानाव ससियेल मिडियायाव गोसारगासिनो दं। मानगोनां एनडिपिनि गायसनगिरि आफादगिरि रन्जन दैमारि सारखौ जोलैनि हांगार होननाय मोनसे मिउजिकआ दिनै गोसारगासिनो दं ससियेल मिडियायाव। दा बे जों बर' हारिनि थाखाय बेसेबां गनायजाथाव? बिथाङा हारिनि थाखाय सुप्रिम सेक्रिफाइस खालामनानै दिनै बेबायदि होनग्राया सोर बिलाय? आरे सेक्रिफाइस खालामबाय बियो, बेहाथ' महानबाव साधारन सुबुंखौनो रावखौबो बर' हारिनि सुबुंखौ बेबायदि होनलाबायनो मोना। बेक्तिगत भाबै माबा मोनसे बिराद गिदिर क्राइम माबा मोनसे मावनाया आलदा खोथा, नाथाय जनसाधारन सुबुंखौबो बेबायदि होननो मोना। आरो बेलाय बे हारिनि थाखाय बिथाङा गावनि जिउखौ दान होबोनाय सेक्रिफाइस खालामबोनाय सासे गेदेमा। दा बेखौ बोरै होननो मोनखो, जों बेखौ मारै गनायगोन? बेखौ लानानै फंनैसो खोथा जोबनायावहाय नैबे जे दिनै प्रुफ मोनबाय, नाथाय आरो दंबावो, बेखौ जाज खालामनांगौ दंबावो जे राकेश ब्रह्म क'क्राझार माइबं नोगोरनि बिसि साइनि पाल ब्रह्म, बियो जे दिनै मुलि होनानै फिसायखौ बुथारबाय, बे बाथ्राया दिनै फोरमान जादों बिमानि खुगानिफ्रायबो। अबेबा खोथाया आरो सैथोथाया फोरमाननि गोनांथि जाया, नाथाय रायजो राजाफोरखौ मिथिहोनो आरो कर्ट आयेन कानुनखौ मिथिहोनो थाखाय फोरमाननि गोनांथि जायो। आरो बेबो ससे जथेस्थ' रोखोमनि जायनि गेजेरजों जोङो बे केसनि थिखिनिसिम मोनहैगोन, बे बुस्थुआबो फैखाबाय, दंखाबाय, ससियेल मिडियायाव गोसारखाबाय। आरो माखासे बै पाल साइनि पालनि जेनोखि बिसिनि केरेक्टार, सासे बिमाया फिसानि सायाव मालाबाबो नंखाय बाथ्रा बुंनाय नङा। जे फिसायादि दिनै जों मुलि होजादों आरो अयथासार खालामजादों, बेखौ बिमाया मालाबाबो फिसानि जानानै सहायनो हानाय नङा। दिनै बिहामजोआ जेखि हाबा मावा मानो बिमाया बेखौ दाहाल जानानै गसंथेगोन। दा बेखायनो बिमानि खुगानिफ्राय जे सैथोथा ओंखारदों, बे खोथाखौ लानानै न्याय जास्टिसआ जागोन आसा खालामो। नाथाय बियो मोनसे जोंखौ सोमोनांहोयो, ओरैबायदि सोमोनांहोयो जे दाख्लैसो थांनाय बावैसो सान सिगां बर' सिख्ला बिउटिफुल ए बड' गार्ल, बियो सासे आकाश प्रसाद होननाय सासे हारसा सेंग्राजों मोजां मोनलायनानै खैफोदाव गोलैबाय, माने दंस' जाबाय, जिउआनो बरबाद जाबाय, थैबाय, बुथार जाबाय। आरो फैयै फैयै दिनै नैबे सोमोनांहोदों सासे हारसा हिन्जावा बर' फिसायखौ सम्पतिनि ल'बा मुलि होनानै बुथारदों। बेफोर मा जाबाय थादों जोंनि गेजेराव? मोनसे खोथाखौसो आङो गोसोखांदों, गोख्रों भाबै बुंनो नागिरदों, मा ट्राइबेल माहारिखौ रावबो सैथाला नामा? ओरै थां ओरैबो बुथारजालानाय, ओरै थां ओरैबो बुथारजालानाय, ओरै थां ओरैबो ससियेलि बुथारजालानाय। दिनै दावा दाख्लैसो सावथालफोरजों राजा बिस्मितआ होख्लाय जाबाय। दाख्लैसो गोसोथोलायनि मामलायानो जाथों, माबा मोनसेयानो जाथों, सुसमिता बसुमतारी बिथांजोआ बुथारजाबाय। दिनै राकेश ब्रह्मआ गावनि आंगो बिसिजों, हारसा बिसिजों बुथारजाबाय। सोमोनांथाव बियो। रायजोफ्रा बेनि थाखाय मा कमेन्ट हरो? फैबाय थानाय इयुनाव बेखौ लानानै माखासे भिडिअ लाबोबावगोन। दाना नैबे खोथाया सिरियास। बे थांबाय कमेन्ट हरदों नोंथांमोना, बे आइजोनि सायाव मा फोरमाना जाबाय। आरो जोबनायाव गासिबो कर्टनि सोरनिबा मतामत लानानै जुदि प्रुफ मोनखाबाय, थेवब्लाबो जुदि आसल बुथारग्राया जुदि बे साइनि पाल ब्रह्मआ जुदि नंमारगौबा, दा बेखौ हाथारखादोलै, जायगायावनो हाथारखादोंनो साबसिनसै। बेबादि मानसिखौ दोननानै लाब गैया। बे आंनि बेक्तिगत भाबै। नोंथांमोना मा सानो बेनि सायाव कमेन्ट हर। लोगोसे नैबे जे सं मोनसे मिउजिकआ रन्जन दैमारि सारखौ जे हारि जोलैनि हांगार होननाय
खोथाया बियो ओंखारनो मोना, बेखौ मिउजिकखौ थाब बन्द' खालामनांगौ। जेसेबांनाखि बियो भाइरेल जादों ओंखारदों बेखौ गासिबो टटेलि बन्द' खालामनांगौ आरो जाय बेखौ रेबग्रा बे मिउजिकखौ दिरुनग्रा गासिखौबो आयेननि गेजेरजों हमनानै साजा होनांगौ। आरोबाव बर'नि अर्गानाइजेसन्सफ्रा एक्सन लानांगौ बेखौ। दिनै बेखौ होननो खाबु मोनबाय सोरबाया, आलादा राजनितिकआ, खिन्थु हारि हिसाबै बेबायदि खोथाखौ बुंनो मोना। दिनै बेखौ बुंनो मोनबाय, गाबोन समफोर सोरखौबा बुंगोन बे बुस्थुखौ लाइ होनना। मा सानो दिनै एसेनोसै। फैबाय थानाय इयुनाव बेनि सायावबो भिडिअ बानायबावनाय जागोन। स' थेंक इउ भेरि माच फर वाचिं। लाभ इउ।